সার্বভৌম ত্রিপুরা মথনি সংক্রান্ত হস্তিনি ক্রং ক্রং ত্রিপুরা আমসয় থাঙ্গৈ জেরক বীরমন ক্লাইজাক চুগিয়া রাং থং কেপেল বীরমন ক্লাইজাক অমখাই নখুংরংনি সাম্ব থাঙ্গৈ যে মানসাং রাং মাইরং যে মানমনি যত থাঙ্গৈ চুবাবুয় অমহাইকিন অম্পি ব্লক ত্রিপুরা মথনি কাইসা বদল গোমতি ত্রিপুরানি ত্রিচলং সিংগিলং কাপারাব থাঙ্গৈ চুবাবুইখা दिनै हाय हाय सफैखा जोंनि बुबागारानि दागे बुंनाय बिसिंथै 13 दिननि सुबासरना होनाय पश्चिम त्रिशूलं बिसि आन्डार एमपि ब्लक आरो बिनि बुमुं बिजय जमतिया ब एमबिबिडब्लिउएस खालायथांगौ गुवाहाटी डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट सालकिसा साकां बिनि बुमा थैखा खाना 13 दिन दिनै कीर्तन कासानाय जों त्रिपुरा मथा हयते आबाना खबर मानै बर सुबाना होनाय फैखा ब एकजन समाजसेबी जोंनि त्रिपुरा सा दफानि बागै अनेक सामं खालायखा आगोल सिगां बबाय आं परिचित ब अनेक बছর रबैनो ब दफानि काम खालायफैजा बरसजों दिनै सुबासरनानै आरो थाइखा अब हाइकेर जोंनि बरक कायसा सुबाव कायसा बामसाव कायसा याग्रमै गोबां लायो हाइकेर जों हामदांनानै नांनाय जोंनि बुबागारा दागिजाक त्रिपुरा साबाय तावालायदि तासलायदि हामदालाय दंदि हायनै दागिजाक हाय बागिना जों बन सुबानानै फायखा आरो माइरं किसा सुबाखा आरो जों ब्लक कमिटि हयते रां किसा जों खलैथो बोलायखा बर सुबाना हाय जों एमपि ब्लक कमिटि हयते जों सुरिमु मथे बिनि बुमानि फला शान्ति मतेनो दंथों गाहाम खोरोंखारोबो आयें मासिंगाबो दंथों होननाय जों इसोरनि थैनि जों सुरि आंनि बुमुंके बिजय जमाइतिया आंनि पारा हंके सिंलं हाथायपारा हंके दिनैगो आं बेलेखे खाकसांमा ते हामबाय मायाफोर ते त्रिपुरा मथा बुबागारानि तुइदुलजाक ब्लक लेभेल दं थानिगो तमानि बाङै हंके दिनै आसके आंनि आमा माने रुगि सासाक फामानि बिसिंतै अ हासाकनि अ संसारि कमरि खांखा अ जरागो आं खाम तमानि जरागो न जे त्रिपुरा मथाङै ब्लक लेभेल दिङै आंनि नखुङाव फागै बेलेखे आरो सुबा मुंगमानि बाङै आं बेलेखानि खाकसांमा हामबाय मारगो तेबो सानानि मोसौगो जों त्रिपुरा सारावङै जों हालक गाहामबावै अबाहायके सुबालायगै गोरोंनाय दंखांके दिनै दफाराव जे माने पजा होलैतिगै लेङै दंनाय जे बर'रक तेबो पजा हेलें ओङै कुसुगो बासागै माना हेलै आंनि कक सामानिखासै हामबाय दारा निनि मुंताय निनि गामि इंगाय बर'नि अंका नङो आंनि पारा हंके सिंलं हाथायपारा